दावहाथावब्लाबो मालायका सिंगेल गैबावला बे मिथिंगानि हायनारि नों बेसे समायनानि नुजेननाय नोंखौ बे बुहुम बिखानि हायनारि बोरै जानो हायो जा प्रडिउसारफोरा गासैबो दंफैखाजोबो एक्टर एक्ट्रेसफोराबो दंफैजोबखायो दसे उनाव जोंहा रिजाल्टआ ओंखारसिगोन दा रिजाल्टखौ एनाउन्समेन्ट खालामनो थाखाय जोंनि लेंनानै लाबोजानाय सार आलासि बिथांनि मुङानो जाहैबाय मिनेश्वर बसुमतारी CEM BKWSC सार एसे सिगाङाव थांनानै लोगोसे बे मोनसे एनाउन्समेन्टल' नङा आसलते 50,000 हाय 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 50,000 सोर मोनमारगो आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो मोनसे मोमेन्ट सारखौ आङो सेकेन्ड रानार आप फार्स्ट रानार आप आरो उइनारखौ मख'ना होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दथि बर' सावथुन बान्था फोरबो 2022 मायथाइ गुवाहाटी नोगोरमानि संकट कलाक्षेत्रआव सानसेनि हाबाफारिजों दिनै खुंनो लानाय बर'नि जों मिथिगौ बड' सावथुन महरगिरि आफादनि दारै बानजायजानाय आरो BTR सोरखारजोंहाय बावहाय अनसुंथाइ बेखौ लानानै खुंनो थांनाय दिनै दथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि 2024 बेनिनो आंखौहाय लिंहरनायनि थाखाय आङो बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन साफ्रोमबो आफादगिरि बिथां फुंखा महिलारि आरो गुरु पबित्र बर' गाहाय नेहाथारि आरो गासै बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि मावथि मानगोनां बिथांमोनखौ आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो बावहाय नुजाफैनो हानाय सिबिनां आगुनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो सासे बर'नि फुंखा सुबुं बुंनांगोन सावथुन मुलुगावबो बिथाङा गोबां बिहोमा दङ थरेन बर'मान सार आरो बर'नि मुंदांखा सासे बुंनांगोन बिथाङा बिथोनगिरि डाइरेक्टरमोन आलायारन सावथुननि बिथांजों बड'साबो बहाय दंफैयो आरो लोगोसे बर' हारिमुनिनो एसे आगोलावसो बान्था आजावलांनाय जोंनि बर'निनो हारिमु फोथारनि हारिमु मुलुगनि हारिमु अख्रांनि थरसे गोजौ अलंबार हाथरखि बुंनांगोन बिथांखौहाय रहेन्द्रनाथ ब्रह्म मानगोनां बिथाङाबो दंफैयो आरो लोगोसे बावहाय गासै बर'नि महरगिरिफोर जायफ्रा सावथुन मुलुगजों बा बर'नि देंखो मुलुगजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर थाबाय आरो लोगोसे बावहाय खौरांगिरि बिथांमोन दंफैयो जोंनि BTCनि गोबां ओनसोलनिफ्राय आरो BTC बायजोनि ओनसोलनिफ्राय बहाय महरगिरिफोर बाहागो लाफैदों देंखोगिरिफोर बाहागो लाफैदों बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय आरो बर' कस्टा ओनसोल गावहाय खुंथायनिनो आंनिनो लोगो गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिअ नार्जारि बिथाङाबो दंफैयो बावहाय आरो गासै बावहाय देंखोगिरि बयनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे दा फोसावनो थांगासिनो दङ आङो बेस्ट मिउजिक भिडिअ सेकेन्ड रानार आप बेयो जाहोना थिनबाय LB प्रडाक्शननि LB प्रडाक्शन जाहोना थिनबाय LB प्रडाक्शन बेस्ट मिउजिक भिडिअ बेनि बान्थाखौ मोननो हानाय जादों LB प्रडाक्शननिफ्राय आरो मुङा जाहैबाय जाहोना थिनबाय बियो सेकेन्ड रानार बान्थाखौ मोननाय जादों
LV Production ni producer ko जौसाङाव फैनो थाखाय गुदि खावलायहरबाय बान्थाखौ आजाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय सेकेन्ड रानार बिथाङानो जाहैबाय LV Film Production नि producer प्लस गावनि एक्ट्रेस लीना बसुमतारी आखाइ खबना हो बिथांनि थाखाय लीना बसुमतारी गोजोननाय थाबाय सेथि रानार-आप बान्था फोसावनो थांगासिनो दङ बावहाय सुलेखा क्रिएशननिफ्राय बेखौ मोननाय जादों सुलेखा क्रिएशन जोनोम मोननानै बे मिउजिक भिडिअनि बान्थाखौ सुलेखा क्रिएशना मोननो हानाय जादों लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय सुलेखा क्रिएशन आबो मुंदांखा बर'नि देंखोगिरि गारागिरि खनगिरि आबो सुलेखा बसुमतारीनो बे सुलेखा क्रिएशन आबोआ गावनि बिमुंजोंनो लाखिनाय जादों जोनोम मोननानै आबोआ जाबाय प्रडिउसार गोबाङानो सिनाय मोनामोन दिनै सिनाय मोनजोब्बाय आखाइ खबना हो रायजोफोरा आखाइ खबना होनांगौ बेनि थाखायनो आखाइ खबना होनांगौ आब'आ 50,000खौ मोनां जादोंमोन मोनथारासै दा जोंहा गोजोननाय थाबाय सुलेखा क्रिएशन आब' सुलेखानिसिम जोनोम मोननानै दानिया साबसिन the best Bodo music video goes to the best Bodo music video goes to Tobla Kaubla RB Film Production RB Film Production निफ्राय Tobla Kaubla the best Bodo music video goes to Tobla Kaubla RB Film Production बान्थाखौ आजावफैनो थाखाय खावलायबाय हाय रेहाय 50,000 रां बान्था Tobla Kaubla बे बेस्ट बड' मिउजिक भिडिअनि बान्था बियो लांफैनो थाखाय खावलायबाय RB Production सोर दं RB Productionनिफ्राय लांफैनांगौ आबरियानि प्रडाक्शन आबरियाया धोनिखा बे 50,000खौ जाय लाङो बेनो मोनलांगोन प्रडाक्शन बेस्ट माने साबसिन बान्था आजावनो खावलायबाय आजावफैनांगौ डिस्ट्रिक्ट आफादनि आफादगिरिखौ लांबाय नालाय जिल्लानि आफादगिरिखौ बान्थाखौ आजावफैनो थाखाय खावलायनाय जाबाय जिल्लानि आफादगिरि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि मानगोनां रिलेन आदाखौ आजावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आर'नाइखौ गानहोनो नांला 50,000खौ मोनलांसिगोन गोजोन्थों
सारखौ मासि लांदाखै गरि खावलायनाय जाबाय आरो रोजाबनो बुंनो दे आङो बारा सम लानाय नङा दाइनिसो बाथ्रा आं बुंनो लुबैदों दिनैहाय जि मोनसे हाबाफारि लानानै बर'नि सावथुन महरगिरि आफादनि दारैहाय 6थि जि बान्था बर' फिल्म सिने आर्टिस्ट एसोसिएशना दिनैहाय 6थि बे बान्था फोरबोखौ खुंदों बेयो मोनसे गोसोखांथाव जोंनि बर'फोरनि थाखाय मोनसे बिसम्बि जानानै थादों बेखौ खावलायनाय थाबाय आं एसे बुंनो लुबैगोन जे आङो गोदै गारांनि रोजाबनो रोङा मेथाइ रोजाबनो गोसो दङबाबो हाया आरो आङो थुनफावथिनाफ्रावबो फावथाय खालामबोनो हानाय जायाखैबा रोङा आङो नाथाय नायनो खोब मोजां मोनग्रा सुबुं आंबो नायनायाव नाथाय आङो नायो मोनफ्रोमबो बड' जि मोनसे भिडिअफोर सुंद' थुनफावथिना सोरजिनानै दिनैनि समावहाय इउटिउबाव हगारबाय मुलुगाव गोसारहोबाय बेफोरखौ आंबो नायनो खाबु लायो सम मोनोबा नायो आङो नायना गोजोननाय मोनो मोजां मोजां रादाब होयो समाजाव जोंनि जेंना जेथो जोङो बोरैहाय बर' हारिनि हारिमु बिथिङावहाय माबायदि आवगायनो नागिरदों आरो जोङो बबे थासारिजों मोगा मोगि जानानै फैनांदों आरो जोंनि जि मोनसे हारिमु राव थुनलाइ जोंनि समाज खान्थिफोरखौ बा जोंनि मावनो लानायनि सायाव गोबाङानो गोबां रोखोमनि भिडिअ दिहुनबोबाय गोजोनथावनि बाथ्रा आरो दिहुनबावनांगोन साबसिननिफ्राय हामसिन जोङो नाजाबाय थानांगोन नाजानाया थायोबा जाफुंनिबो बाथ्रा गैया जाफुंनायाबो मोखां जाना फैयो नाथाय आं मोनसे आंखालखौ मोनदांबाय थायो जोंनि गेजेराव बे आंखाला जोंनि जाय ओनसोलफ्राव जों रायजो जाबाय बे ओनसोलफ्राव जोङो जोंनि जि मोनसे दिहुनथाइफोर सोरबाया सुंद' मोनसे भिडिअ फिल्म दिहुनदों सोरबाया सावथुन दिहुनदों दा बेफोर दिहुननायफोरखौहाय लानानै जोङो जोंनि दिनैनि थासारिखौ बिजिरनानै नायोबा आरो जोङो थांनानै थानायाव सावथुननि गेजेरजों बा जोङो दामनाय देनाय खननाय मोसानायनि गेजेरजों गावनि जिउखौ दैदेननायनि जि मोनसे खाबु लानांगौ जायोब्ला बावहाय आङो अनसायनायनि एसे आंखालखौ नुबाय थादों अनसायनाय बेयो जोंनि गेजेराव दङ आङो नोजोर होबोदों बिब्दिनो मालाबा समाव मोनफा मोननै आंबो मेथाइ लिरबोबाय खनहोबोबाय दा बे मेथाइ लिरनाय बा खनहोनायनि उनावहाय जेब्ला बेखौ इउटिउबाव हगारनाय जायो बे हगारनायनि उनावहाय जोंनि नायगिरिफोरनि नायनाय बा भिउवारफोरनि जि मोनसे बावहाय जोङो 25 लाख बर' दङ होननानै बुंना लायो नाथाय मोनसे भिडिअ मिउजिकखौ नायगिरिफोरनि नायनायनि जि मोनसे अनजिमा ओंखारो बावहाय बाङाइ अनजिमानि नुनाय जायो बाङाइ अनजिमानि दा आं खावलायनो लुबैना बे जोङो जायखौ सोरजिबाय सोरजिनाय उनावहाय बेखौ फोसावनाय जाहैबाय एसे जोङो मोजां गाज्रिखौथ' जोङो बाथ्राबो बा रादाबजोंबो जों फोरमायहरनो गोनां जायो बा फोरमायहरोबो सोरबाया मोजां बिदिनो बाथ्रा बुंहरो सोरबाया गाज्रिबो बाथ्रा बुङो दा एसे आं बेखौ बुंनो लुबैना बेनो हानायसेबां जोङो जोंनि सोरजिनायनि जि मोनसे लामा बेखौ लानो थांनायावहाय समाजनो माबा मोनसे जोङो मोजां रादाब होनो हायो नामा बेखौ जोङो बिथा खालामनानै सोरजिनोबो नाजानांगौ आरो नाजानाया बयहाबो दङ आंहा फोथायनाय दङ नाथाय जोंनाव एसे सोदोब बाहायनायखौ एसे सांग्रां जानांगोन अनजिमा साननायनि बेखौ जोङो एसे सांग्रां जानांगौ दंबायदि आं मोनो सोमोन्दो लानायफ्राबो एसे बावहाय बबेबा समावहाय जोङो गुबुननि सोदोबफोरखौ लाबोनो गोनां जायो दा बे सोदोबफोरखौ एसे जोङो हमथा एसे जोंनि गेजेराव सायख'नायनि गेजेरजों बा जोंनि गेजेरावहाय एसे
फोसाबनायखौ लाबोनो हायोबा मोजां जायो आं बिदि मोनो आङो नैबेखौ बुंनो लुबैगोन जोङो गोसो जायोबानो मेथाइ लिरनानै खन होनानै बा भिडिअ एलबाम बानायनानै फोसावनाय बेखौबो एसे जोङो दिनैनि समाव एसे मोजाङै बेखौ फोसाबनो नाजानायनि जि लामा लादों बे गोजोनथाव बाथ्रा आरो बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि सोमोन्दै खावलायनाय थागोन जाय भिडिअखौ जोङो फोसावनो थाङोबा भिडिअ एलबामफोरखौ जोंनि समाजनि गाज्रि जाहैगोन बेफोरखौ जों बोरै हमथानो हायो आरो जायखौ फोसावोबा जा समाजा मोजां जाहैगोन जोंनि रादाबफ्रा मोजां सौहैगोन बेफोरबायदिखौ जोङो बोरैहाय साबसिनै हामसिन जोङो फोसावनो हायो बा लांनो हायो बेखौबो आंनि खावलायनाय थाबाय दा जों नाजालांनांगोन जोङो दिनैनि नैबे स्टेजसिम फैनायाव जाय गेदेमा सुबुंफ्रा जोंखौ दैदेनबोदोंमोन जायफोरनि दैदेननायनि गेजेरजों जोङो बिसिम सफैदों बे गेदेमा सुबुंफोरखौ जों बावनानै थानोथ' हायाबा बावनो नाजायाखै जोङो गुबैयै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंखौ जेरैहाय दैदेनबोदोंमोन फोरोंलांदोंमोन बर' हारिखौ राव थुनलाइ हारिमु फारफ्रोमबो बिथिङाव दावगाहोनायनि बाथ्रा बुंलांदों बे बाथ्राफ्रा गमामायैनो दिनैबो जोङो जाफुंसार जाहैनो हायाखै जों नाजालायगासिनो दङ ओंखायनो जोङो नाजालांनि आरो आंहा फोथायनाय दङ बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि दारैबो माखासे मावनो लानाय जाय हाबाफारिफोर बेनि गेजेरजों जोङो सावथुन मुलुगनि फोथारावहाय एसेबाबो जोङो दावगानायनि खाबु बा जोङो सिगांलांबाय थानांगोन बेखौ आङो मिजिंथिबाय बा फोथायबाय ओरैनो बयहाबो गोसोआव थागोन ना दङ जानांगौ बर'आव गिबिसिन सावथुन मोनसे डकुमेन्टारि हिसाबै जोनोम जाफैदोंमोन दायना बियो 1982 मायथाइयाव जोनोम जाफैदोंमोन बेनि उनावहाय जोंनि गेजेराव जारिमिननि कंकर गारलाबाथा बसुमतारीनि बे माबायावहाय जादोंमोन बियो आङो जुदि गोरोन्थि नङाब्ला आं बेखौ मोनदांदों आरो बिनि उनावहाय आलायारन जों दा बड'सानि दारैहाय बे आलायारनखौ जोङो 1986 आरो 13 मार्चमोन जानांगौ इफ आइ एम नट रं बेखौ माने फैसालियाव दिन्थिनो हानाय जादों दा बिथांमोननि बे बिहोमाफ्रा दिनै जोंखौ थुलुंगा होयो आरो आलायारन बायदि सावथुन आरो गोबां मोजां मोजां सावथुन ओंखारबाय बे सावथुनफोरा जोंनो थुलुंगा होगासिनो दङ आरो जों बे गोजामनि जि मोनसे थुलुंगा होनाय बेखौनो बिथा खालामनानै बेखौ लानानै जों सिगां लानांगोन आथिखालखौ मोजां खालामनांगोन गोजामखौ बिदिन्थि हिसाबै लानानै आथिखालखौ मोजां खालामनो हायोब्ला इयुना जोंना गोजोन होननानै जों बुंनो हायो आं बारा सम लानो लुबैयाखिसै माखासे बाथ्रा बुंनो सानदों होनबाबो समनि आंखालखौ नायनानै आङो लाखिनो साननाय जाहैबाय ओरैनो नाजानाया थागोन मेथाइखौ आंबो लिरो एसे लिरबाय दासिमाव मोनब्रै आङो भिडिअ एलबाम माने अडिअ सिडि केसेटनि एलबामखौ आंबो हगारनाय जाहैबाय जारिमिननि अडिअ प्रडाक्सनाव हगारनाय जादों आरो बावहाय माखासे बर'नि देंखोगिरिफोरखौ आङो रोजाब होनाय खाबु लादोंमोन आरो गोबां देंखोगिरिफोरनो आङो मेथाइ हरनो साननाय जादोंबाबो हाजोबाखै बांसिनै आङो नाम लानांगोन फुंजा मुसाहारि फंबायनो आङो आंनि मेथाइखौ रोजाबहोनाय जादों बेनि उनाव इला ब्रह्म गसाइ दैमारिमोन थाबाय बिथांमोनखौ रोजाबहोनाय जादों जायखिया मेथाइ लिरनायखौ आंहा आगोलाव फोथायनाय गैयामोन खिन्थु दा आङो एसे फोथायना फैबाय आंनि लिरनायफ्राबो मेथाइ रोजाब जायो माथो बे मोनसे फोथायना फैबाय आङो आखा फाखा मेथाइ लिरग्राबो नंखायामोन आङो खन्थाइ लिरोमोन नाथाय खन्थाइ लिरोमोन बे खन्थाइ लिरनायनि गेजेरजों दिनै मेथाइनि जोनोमबो जाफैबाय आरो माखासे मानसिफोरा आंखौ थुलुंगा होदों नारसिनदों बावहाय मेथाइ लिरनायनि जि मोनसे आंनि लामा बियो दिनैहाय आङो बेखौ लाखिगासिनो दङ आरो आङो नाजालांबाय थागोन जायखिया दासिमाव दोंसे मेथाइखौ सावथुनाव रोजाबहोनो हानाय जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय दिहुननाय जोंनि सनि बर'नि फिल्म बावहाय दोंसे फुंजा मुसाहारि फंबाया रोजाबदों मेथाइखौ मोजां जादों होननानै बयबो कमेन्ट हरदों गोजोननाय मोनदों नाजालांबाय थानि बे नाजानायखौ लाखिनानै साबसिननिफ्राय हामसिन बोरै मेथाइ सोरजिनो हायो बेखौबो साननाय जागोन आरो खालि मेथाइल' नङा सावथुन सुंद' आंथ' गोसोआव नांनाय खोब मोजां मोनो बे प्रेक्टिकेल बसुमतारी मोननि अनिल मोननि बिसोरनि जि मोनसे
आङो नायनाय जायो नुयो मोजां मोनो आङो खालिबोल' आं बेखौ आरो बुंफिननो लुबैगोन सोदोब अनजिमा आरो सोमोन्दो लानाय सोदोबा मालाबा मालाबा नाङागारा हारसानि बाहायनाय जायो आरो मोनसेया जाहैबाय अनजिमा साननाया 100 200 300 5000 6000 10000 होननाया बारा फैनो नागिरा जोंनाव माने 5000 6000 10000 होननायफ्रा रासिन फैनो नागिरो जों खुगायाव बेफोरखौ एसे हमथानानै गावनिखौनो जों बाहायाबा जोंनो जोंनिखौ बाहायाबा सोरथो बाहायबावगोन फालाय बर'हा जेराव गावहानो दंखायो अनजिमा साननाय सोमोन्दो लानायाबो सोदोब बाहायनायफ्रा मोजां मोजां सोदोब दङ ओंखायनो सोरबाया माबा मोनसे दिहुननो थाङोबा गाव लिरनाय माबाफोरखौ गोरों मानसिफोरनोबो नायहोनांगौ नायहोयोबा आं मोजां जागोन बायदि मोनो बावहायथ' गोबां सावथुनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोर थाबाय बिथां सिनेन्द्र बसुमतारी दङ सावथुनजों मोजां सोमोन्दो दं बिथाङाबो दा बिथांमोनखौबो नायहोजायो स्क्रिप्टखौ होनदों आङो जाय माने सुंद' बा गोलावानो जा थुनफावथिनाफोरखौ लिरनाय जायो आरो सोमोन्दो लानायाव एसे सांग्रां जानाया मोजां बर'आवनो बेसेबांबा गोदै गोथौ सोमोन्दो दंखायो आइ आफा आदा आबौ आबै आदै मादै आमाइ आनै सोमोन्दो बिराद दंखायो गोबां दं नाथाय जोङो बांद्राय नाङा गारा जाहोन गैयाबा मालायनिखौ बाहायनो नाङा मालायनिखौ बाहायनो नाङा जोङो दिनै बिमाखौ आइ होननानै गाबज्रिनो नागिरला बिफाखौ आफा होननानै गाबज्रिनो नागिरला बेफोर गोरोन्थिया नुजानो नागिरबाय थादों बेखौ एसे जोङो बोरैबा हमथानो हायो नामा बेखौ एसे सानोबा मोजां आंनि खावलायनानै थाबाय जोबथारनायाव बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावबाय गासै महरगिरि बर'नि सावथुन मुलुगजों आरो देंखो मुलुगजों रिंगु दामसा मुलुगजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम आंनि अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरनानै आङो जि दायनिसो आंनि गोसोआव साननाय दं बेखौ बुंफोरबाय आरो बहाबा गोरोन्थि जाबा निमाहा बिनायबो थाबाय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावनानै इसोरा बयनिबो गोगो देहा लाखिनो थाखाय बोर सारस्रिथों आरो अबंलावरिया जोंनि दावबायनाय हान्थि लामायाव जोङो गोजौआव दावबायलांनो हाथों बुहुमाव बर'नि सावथुननि जि मोनसे जाफुंसारनाय वर्ल्ड स्टेशन सौहैनायनि जि मोनसे जों लामा लानो नाजादों बे जाफुंसार जाथों बे मिजिंजों इसोरनाव आर'ज गाबबावनानै आरो गासै बावहाय नुजाफैनाय आंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानाव बयनिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनो गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।